आसा नंगौ नैबे समाव रायजो नाङैनो जिथु सान बिदुंनि जिथु दुंथाय बे दुंथाया जोबोद गोबारैनो नैबे समाव गुदुं थासारियाव फैनायखौ जों नुबाय थानो मोन्दों। बेजों लोगोसे जों बुंनांगोन जिहेतु नैबे समाव बुहुमाव थानाय सुबुं माहारिजों लोगोसे जिब जुनार बिफां लाइफां गासैबो नैबे दुंथायखौ जिथु सहायनो हायो बे थासारिखौ जों नुनो मोननाय जादों। दा बेजों लोगोसेनो नैबे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे बादलापारा साहा बागानाव आरो बे बादलापारा साहा बागानावनो थांनाय मोनायाव जिहेतु दैनि आंखाल नैबे समाव नुजाथिनायखौ जों नुनो मोन्दों आरो बे दैनि आंखालावनो दिनै मासे जिथु हाग्रानि सम्पद होनांगोन जोङो जिथु 5 दानसोनि जिथु मैदेर फिसा बे मैदेर फिसाया दिनै गावनि जिउखौ दैनि आंखालावनो बेयाव फोजोबनानै लानांगौ जादों। जों नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ जिहेतु दिनै खोब दुखुनि बाथ्रा नैबे दैनि आंखाल बा दैनि गोनांथिखौ सुफुंनो थाखाय फैनायाव दिनै गावनि जिउखौनो खोमानानै लानांदों मासे 5 दाननि अन्थाव जाथाव मासे मैदेर फिसाया। दा नैबे समाव आंजों लोगोसे दङ नैबे ओनसोलनिनो बा नैबे डिमाकुसि दख'रा आबसुनि आफादगिरि बिथां आरो बे बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्राखौ मिथिनो लानि। दिनै खोब दुखुनि बाथ्रा दिनै नैबाव हाग्रानि जिथु सम्पद मैदेर फिसा थैदों आरो मैयाबो थैदों बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? निश्चय गोबां दुखुनांथाव माने नैबे जोंनि डिमाकुसि 2 नं भलाटार मैयाबो मासे 2 नं भलाटाराव बिदिनो हाग्रानि मैदेर फिसाया फैनानै थैफैदों आरो दिनैबो जोबोद दुखुनांथावनाहै नैबे बादलापारानि माने खुर्ति लाइनाव मोनसे फिसा दैखराव माने दै लोंनो फैनाय मासे मैदेर फिसाया थैनो गोनां जादों। बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथावना आरो बिदिनो जुदि दैनि आंखालाव हाग्रानिफ्राय फैनानै मैदेरफोरा थैफैबाय थायोब्ला बेनिख्रुइ आरो दुखुनांथावनासिन जेबो थानाय नङा। जोङो गोबां दुखु नांदों। नैबे सानथामसोआव माने बोथोरा बिराद दुंखावदों बेल' नङा खिन्थु सिगांनिफ्रायनो मैदेरा गोजौनिफ्राय गाहायसिम फैयो आरो बिसोरनि फैनायनि एकमात्र कारनानो जाबाय मालाबा आदार नागिरनानै फैयो आरो मालाबा बिदिनो दै नागिरनानै फैयो। दा नैबे साननैसोआव बारा दुंदों बेनि थाखाय माने हाग्रानि मैदेरफोरा जुनारफ्रा बिराद माने आलाय आथानि जानो गोनां जादों आरो जायनि जाहोनाव मैया आरो दिनैनि जिथु जाथाय बेबो माने बेखौनो फोरमान होदों जे दैनि आंखालाव बिथांमोना दै नागिरनानै नैबे 2 नं भलाटार आरो नैबे बादलापारानि जिथु खुर्ति लाइन बेयाव हाग्रा गेजेराव थानाय दैखराव बिथांमोना दै नागिरनानै फैनानै दैखराव हाबनानै थैनो गोनां जादों। दखरानिफ्राय नोंथांमोननिसिम मा खावलायनो थागोन जिथु बिफाननिसिम आरो रायजो राजानिसिम? जोंहा बिटिआर सरकार दोङो आरो आसाम सरकार दोङो डिपार्टमेन्टनि सरकार दंखायो। दा बेखायनो नैबे खाथि ओनसोलाव जोंहा बर्न'दि वाइल्ड लाइफ सेंसुरि दङ। दा बेयावनो मेक्सिमाम जिब जुनारफोरा जोंहा बर्न'दि वाइल्ड लाइफ सेंसुरियाव थायो। नाथाय बेयाव मोनसेल' बेबस्थाया गैया। जानायनि आदाराथ' आंखाल जाबायानो खिन्थु बेयाव जिब जुनारा जुदि थानांगौब्ला बै हाग्रायाव माने दैनि बेबस्थाया थानांगोन। गोदो माने दैखरफोर दङमोन फुख्रि दङमोन नाथाय बै फुख्रिफोरा माने प्रपार मेंटेनेन्स गैयैनि थाखाय बेयाव दैया रानजोबलांबाय। दा बेखायनो जोंनिफ्राय आङो बेखौनो खावलायनो सानो जे डिपार्टमेन्टआ बर्न'दि वाइल्ड लाइफ सेंसुरियाव हाग्रानि जिब जुनारफोरा लोंनो हानाय बायदियै बेवहाय दैखर जावनांगौ फुख्रि जावनांगौ बरिं बानायनानै होनांगौ अब्लानिया जिब जुनारफोरा बिदि आलाय आथानि जानो गोनां जानाय नङा। आसा नंगौ बिथाङानो जाहैबाय नैबे डिमाकुसि दख'रा एबसुनि आरो बे आफादगिरि बिथाङा खोब मोजां बाथ्रा जोंनि सिगाङाव बुंथिबाय आरो आं नैबे समाव आं सासे सुबुंनिफ्राय मिथिनो नाबावनो जिहेतु बिथाङा हाग्रा बिफाननि सोद्रोमा आरो जों बिथांनिफ्रायनो जों माखासे बाथ्राखौ थोंजोङै मिथिनो सानफा एफा दिनै हाग्रानि बेबायदि मैदेरा थैनो हमगासिनो दङ बे बेलायाव मा बुङो? दिनैबो मासे थैबाय। बियो जेनाखि घटना जादों मैयानिफ्राय बियो माने साननो हाथावै बा जाथावै घटना आरो खुब दुखुनांथाव आरो बेखौ जोङो जागोन होननानै सानाखैमोन। दा बेवहाय माने मैदेरा दा हाग्रानिफ्राय ओंखारबोदों मथा मथि 1 मासनिफ्राय ओंखारनानै दंफैयो। बिसोरो जानाय लोंनाय आरो दैनि अभाबाव हाग्रानिफ्राय ओंखारनानै दा गामि ओनसोल बा साहा बागान एरियायाव बिसोरो जानाय आदार आरो दै लोंनो थाखाय बिसोरो नागिरफैयो। दा बेवहाय माने फैनानै माने दै लोंनो नागिरनायाव दा नैबे घटनाया जादों। दैया थारमाने खुब क्राइसिस गोजौ एरिया ड्राइ एरिया बेवहाय दै नागिरबाबो मोना। दा दै लोंनायनि जेबो बेबस्थाखौ जोङो हाग्रा ओनसोलाव जथेस्थ' बानायनानै दोननो हायाखै। मोनसे मोननै दङमोन बेबो दैया हयथ' बेवहाय स्टक गैया दा रानलांजोब्बाय। दा फैबाय थानाय समाव बिफाननिफ्राय मा राहा लानाय जागोन जाहाथे आरो नेक्स्ट टाइम बेबायदि जाथाया दाजाबाय बेनि बेलायाव? बेखौ जोङो बे माखासे प्रप'जाल जोङो दिनै बे एक्सटेन्डनि सायाव जों माखासे प्रप'जाल बेखौ जोङो लानांगोन आरो गभर्नमेन्टनो जों जनायनांगोन। बे हिसाबै हयथ' गभर्नमेन्टआ थाबैनो बेखौ
खामानिखौ मावफुंगोन। नंगौ नै बिथाङाबो खोब मोजां बाथ्राखौनो बुंदों जे बिथाङा बुंदों जिहेतु दिनैनि जिथु जाथाय बे जाथायनि सायाव मोजां नायबिजिरनो थाखाय आरो नायबिजिरनानै गोजौ फारसे दैथायहरनायनि जिथु बाथ्रा बेखौ बुंदों आरो आं नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों दिनै नैबे जिथु थैनानै थानाय जिथु मैदेर फिसा बे मैदेर फिसाखौ फबनो थाखाय नैबाव माखासे JCB आरो मेसिन एरि लाबोनानै नैबाव हाखर जावनायखौ दिन्थिगासिनो दङ जिहेतु खोब दुखुनि बाथ्रा आरो जोंबो बुंनांगोन जिथु आसाम सरकार आरो BTR सरकारनि जिथु हाग्रा बिफान बे हाग्रा बिफाना फैबाय थानाय समाव जाहाथे बेबायदि हाग्रानि सम्पदफोरा सानफा एफा जोबलाङा दा बिनि थाखाय बिथांमोना फैबाय थानाय समाव राहा लागोनखौ जोंबो मिजिंथिनाय थाबाय आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौ माबायदियै जों संरैखा होनो हागोन बेखौ आङो खावलायनानै नैबे समाव आं बड'सानि जानानै उदालगुरिनिफ्राय सोरांसार बाग्लारिनि खौरां।